नै लोगोफोर हाना सायखांबाय ना मोनदों नै एकदम फिथिख्रि गोजा आरोना नै मोजां फिथिख्रिखौ फोरानसै ओमफ्राय माखासे मैथाजों जानोसै बाथोन बानायनोसै नै बरिया सायखांबाय आरोना आङो ओमफ्राय फोरानसै आरो दा नै दा आं एकदम साजायनानै लाबाय आरोना लोगोफोर आरामनो दै सर'बाय ओमफ्राय आं बेखौ थिङाव लामना दोननोसै गब्लं दंलायो नै आंना सान्द्रिया ओमफ्राय बे नाखौ आं माबोरै मोन्दों मिथिगौ माने खाथिनि बेवाइ हरदों बेवाइ हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय आसा खालामबाय नोंथांमोना आंनि दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ होनाया नोंथांमोननिसिम सौहैयो आरोना अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै आंनि दाउस्रि आथिं फुला जि मोजां बारनानै दङ नै गेवलां गेवथां आंनि बे दाउस्रि आथिं बिबारा बारफिनलायबाय आरोना माने बे सिंगेला बारबाय थायो दे डाबलासो गैला खाराब जालांजोब्बाय आरो नै येलो कालारनि ओमफ्राय व्हाइट कालारनि मोननैसो आरो ओमफ्राय बेयाव बारदों नै अन्थाव बाथावखाय भिडिअ लालायबाय आरोना लोगोफोर बेखौनो खिन्थासाबबाय थायो साननो नाङा दा नै जों रेडि जादों हेलमेट लाखाबाय आरोना नै साबियासो गोग्लैलायलांबाय स्करपिअखौ लानानै थांसैलाय मानो थांनो होनब्लाथाय माने गैला आरोना जोंना माइरं माखौ थुमनो सानफ्रामबो फुंनि सानसुनि मोनाबिलिनि बेखायनो जोङो दा स्करपिअ लानानै थांसै आरोना माइरं लायनो अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जों दा थांगासिनो माइरं लायनो नोंथांमोना नायलांबाय थादो नै बियो जोंनि क'क्राझारनि फाग्ला बाबा मन्दिर आरोना नायनानै ला नोंथांमोना दा जों माइरं मिलाव सफैबाय आरोना ओमफ्राय माइरङा जाहैबाय रनजित आरो ओमफ्राय बेवहाय 25 किल' सुबाय दाखालि 40 मोन ओमफ्राय दा 42 जाबाय जाहैदों माइरङाथ' बिराद मोजां ओमफ्राय आङो 41 आव लाबाय लांफैबाय थाखायो नालाय 41 आव लाबाय आरो आं थिखोना हैसिगोन दा थांफिननोसैलाय आरोना न' फारसे लाखाबाय नै आदारनि थाखाय गारिखौ लाखिफैफिनलायबाय आरोना बेबो न'आव नङा लोगोफोर मोनसे जायगायाव नोंथांमोना सिनायबायबो जानो हागौ बेयो जाहैबाय BTC लोगोफोर मानो होनब्ला बिराद गोबाव जाबायमोन BTC आव फैयैया ओंखायनो दामाने दसे बेरायलांसै होननानै फैनाय जाबाय आरोना मा अबस्था जानानै दं बेखौनो नायनो फैफिनलायबाय आरोना जोङो लोगोफोर जों सिङाव हाबफैबाय आरोना मोजाङै नायनानै लादो BTCखौ जोंबो बहुद गोबावनि उनाव दिनैसो फैफिनबाय आरोना बेखौनो जों फैनायजों लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामना होबाय लोगोफोर अफिसा बैनो आरोना बैनो अफिसा ओमफ्राय एसे स्राय दिन्थिस्रांनोसै नोंथांमोना जायफोर क'क्राझारनि बिथांमोनाथ' नुखाजोबखाबायानोसै मिथिखायोखा जायफोर क'क्राझारनि नङा नायनो हागोन आरोना लोगोफोर मालाय डिउटियाव फैदों जायफोर कार गोजानै जि मोजां नेसनेल फ्लेग थांनोसै जोंबो ओंखारलांसै बेनो आरोना लोगोफोर ओइलाय BTC गेट बिराद मोजां सिनारि सारि नै बेखौ फोसाबस्रांजोबदों मानो दालायखौ आरोना दालायखौ दानखाजोबदों आरो एसे खम नुदों नै बिजौआवहाय बेनोसै आरोना BTC आहाय जि मोजांखा एकदम साफा क्लिन जोंना गारिया बैथिं दङ
asli साजायनानै दोनदों मालाय आरामनो ओमफ्राय नै जों न'आव सफैनानै मामि फिसाखौ लांनो फैबाय आरोना स्कुल गबाय बिसिना गोलैगोन उल्थासो गाखोखायो बेनिया गोलैगोन ना लोगोफोर दा माने जोङो न'आव सफैफिनबाय ओमफ्राय दसे फिसाजोआ हेबिट जाबाय नै स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगो रिल्स बानायफैयो आरोना मोनसे रिल्स बानायना हगारबाय ओमफ्राय लोगोसेनो दहाय आंजों थांफानाय बियादै दिबिका आरोना बिसोर सानैजों दा गेलेगासिनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय